बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव सोमावसारगिरिफोरा सावरायलायदों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो बारग' एनडिबिफोरनि केसनि सोमोन्दै मोनसे जर'खा सावरायमेल खुंफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै क'क्राझार कमार्स कलेजनि सावराय नब्लाङाव बिटिआर गोरोबथानि सागानगिरि, गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि, बारग' एनडिबिनि दैदेनगिरि आरो बर'नि गोबां मेलेमजिबि मावसुमाफोरखौ लानानै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो बारग' एनडिबिफोरनि जेंना आयदानि सायाव सावरायलायनाय जायो। मख'नाय जायोदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि अक्ट'खालि एबसु एनडिबिफोरनि मोनब्रै हानजा इउबिपिअ'आ खौसे आसाम सरकार आरो भारत सरकारजों बर'फोरनि थामथि जारिमिनारि गोजोन गोरोबथा थामहिनबा बिटिआर गोरोबथाखौ खालामदोंमोन। बिटिआर गोरोबथाया 2 बोसोर सम बारदोंब्लाबो नाथाय दासिम गोरोबथानि गोबां गोनां दफाफोरा मावफुंजायाखै। बे हिसाबै गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननो आरो दफाफोरखौ मावफुंनायनि बेलायाव दिनबाव जानाय बारग' एनडिबिफोरनि जेंनाया दासिमबो जोबस्राङाखै। बे हिसाबै गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनायनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननो आरो दफाफोरखौ मावफुंनायनि बेलायाव दिनबाव जानाय बारग' एनडिबिफोरनि जेंनाया दासिमबो जोबस्राङै आयदाफोरनि सायाव दिनैनि बे जर'खा सावरायमेलनि गेजेरजों सावरायनाय जागोन। दिनैनि बे सावरायमेलाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी, बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारी, मावफुं सोद्रोमाफोर रनजित बसुमतारी, उकिल मोसाहारि, बारग' एनडिबिनि दैदेनगिरि धीरेन बर', एमसिएलए सायखं बसुमतारीमोनजों लोगोसे गुबुन गोबां बर'नि मेलेमजिबि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लागोन। दिनै जोङो बिटिआर गोजोन गोरोबथा बिनि दफा मावफुंनायनि सायाव गुवार आरो गोथौयै दिनै जोङो सावरायनायनि थाखाय दिनै हाबाफारि लादों। गोबां जोंनि वेल विजार आरो बै समनि आन्दलनकारिनि जायफोर दैदेनगिरि नेता दङमोन बिथांमोना आरो रायजो राजाया लुबैदों जे खेबसे बयबो ज' जानानै खेबसे सावरायनांगौ आरो बेनिखायनो सावरायनांगौ जे जाहाथे बेयाव गोबां जोंनि वेल विजार आरो जोंनि मेलेमजिबिफ्राबो बाहागो लानानै गावबा गावनि मतामतखौ बिथांमोना होनो हायो। जोङो गोबां खेब भारत सरकारजों ट्राइपार्टाइट टकआव जिरायबाय इमप्लिमेन्टेसननि सायाव। मालाबा जों हम मिनिस्टारखौ लोगो हमदों, मालाबा चिफ मिनिस्टार लेभेलाव डिसकासन जादों आरो 8-10 जन बा 15 जननि लेभेलावबो गोबां जोङो बिनि सायाव डिसकासन जादों। नाथाय बेबायदि गुवार भित्तियाव सावरायनाया जायाखैमोन आरो दिनै जों बेखौ खालामबाय। 2 बोसोर जाबाय 2020-27 जानुवारिनि उनाव बिटिआर सुक्तिया दासिम आरो गोबां दफाया 60% दफाया दिनै मावफुंजाबाय, माखासे दफाफ्रा मावफुंजाबावनांगौ दङ। दा बे बेलायाव दिनैनि सावरायनायनि गेजेरजों जिफोर दफाफ्रा मावफुंजाबाय आरो जिफोर दफाफ्रा मावफुंजाबावनांगौ दङ बिनि सायाव दिनै बयबो मतामतखौ होलायगोन। गामि सोसननायनि जि बाथ्रा सनितपुर, बिश्वनाथ आरो लखिमपुरनि पार्सियेल एरिया बे बाउन्डारि कमिसनाबो मावगासिनो आरो पलिटिकेल लेभेलावबो बे मोनसे इनिसियेटिभा सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोंनि बिटिआराव माखासे गामि दाजाबबावनांगौ बेखौ लानानैबो जों सावरायबाय थादों। जोंनि बारग' एनडिबिफोर बिथांमोननि केस उइथड्र जानांगौ, बे केस उइथड्र जानांगौनि बेलायाव दिनै जों गुवार आरो गोथौयै सावरायगोन। बेसेबां केसा उइथड्र जाखो, बेसेबां जाबावनांगौ दङ आरो बिनि अनगायैबो जेलाव दिनै मानगोनां रन्जन दैमारि, जर्ज बसुमतारी, रिफिखां बिथांमोना दङ आरो गोबां सेन्ट्रेल जेलनि बादैबो आसामनि गोबां गुबुन गुबुन जेलाव दङ। बिथांमोनखौ 8-10-12 बोसोरहालागै जोबनानै दोनदों, खुनु ट्रायल जायाखै, बिथांमोननि सायाव खुनु दाबो माने भार्डिक्ट होआखै। दा बे जोंनि सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरखौ जोङो बोरैहाय दिहुननो हायो आरो बिथांमोनखौ जोङो बोरैहाय न'आव लाबोफिननो हायो, मेन स्ट्रिमाव लाबोफिननो हायो आरो बिनि थाखाय जुडिशियेल मा प्रसिडिउर दङ, लिगेल मा प्रसिडिउर दङ, बे गासै खामानिफोरखौ जों मावगोन। आरो दिनै जोङो गोबां बेबायदि जेलाव थानांनाय न'खरफोरनि बिमा बिफा बा बाय बाहागिफोरखौ जों लिंनानै लाबोदों। जोंहा स्टेन्डिं काउन्सिल गुवाहाटि हाइकर्टनि एडभकेट बिथांमोनाबो दङ, बिटिआर सरकारनिबो दङ आरो गुबुन गुबुन बिफाननि माखासे बिथांमोन दङ। दा बेखायनो जोङो दासिम मा मावखो आरो मा मावबावनांगौ दङ आरो आद्रा थानाय जिखिनि दफा बे गासैनिबो सायाव दिनै पर्यालोचना जागोन आरो पर्यालोचनानि उनाव 2026नि सिगां
अमित शाह बिथाङा कमिटमेन्ट होनाय बायदियै एकर्डखौ मावफुंजोबनायनि बेलायाव एबसुआ प्रेसार ग्रुप हिसाबै खामानि मावनाय डिसकासन खालामनाय आरो जुदि टाइम बाउन्ड जुदि एकर्डआ मावफुंजायाब्ला बा एकर्डनि हाबाफारि मावफुंनाया जुदि लेहेम जानाय जोङो नुयोब्ला बिनि सायाव बिकल्प सिन्था बिकल्प पन्था लानानै सोमावसारनांगौ जुदि जायोब्ला जों सोमावसारनोबो राजि जों गासैबो खामानिफोरखौ मावनो थाखाय जोङो रेडि दा बेखायनो जों बिथांमोननिफ्राय दिनै सुबुरुन लागोन आरो एकर्डनि दफा मावफुंनायनि बेलायाव जों लेहेम जायाखै होननानै जों दिनैबो स्पस्तयै बुङो आरो जोङो खोब गोसो गुदुङै दिनै नेनानै दङ जोंनि रिहेबिलिटेसन पेकेजआ 4,203 मोनबाय माखासे मोनबावनांगौ दङ आरो थांनाय समाव बे थासारियाबो जादों जे जोंनि जायफोर एक्स केडार बिथांमोनखौ वारेन्ट होनानै लिंहरो बिथांमोननो नटिस होयो मालाबा बिथांमोना खबर लानो होनना फैनानै बिथांमोनखौ जेलाव सोनानै दोनदों दा बेबायदिया खुनु कारनाव जानाङा हम डिपार्टमेन्टआ बिनि दायित्व लानांगोन आरो जिल्ला माने पुलिस बिफाना बिनि दायित्व लानांगोन खारन बे एकर्डनि सार्थआव बिथांमोनखौ रिलिज होनायनि बाथ्रा दङ दा बेखायनो बेबायदि खामानिखौ जाहाथे मालाबाबो मावा बिनि थाखाय आङो पुलिस बिफान आरो हम डिपार्टमेन्टखौ आं खावलायबाय बियो दा बिटिआरआव जावले गोजोन दाबिनाय खालामगासिनो दं माखासे फालांगिरिफोर बेनि खेथ्रआव दुलाराय बर' हिसाबजों माबायदि ल' एन्ड अर्डारनि सायाव गोख्रों आयेन लानांगोन नोंथाङा थांनाय 6 माससो सिगां चिरां जिल्लायाव गोबां दावराव दावसि जों जानाय नुदों आरो बेयाव बेबायदि सिलाय लानानै सोरनियावबा फैसा दाबिनाय सोरखौबा धमकी होनायनि थाखायनो 3 दायनिगिरिखौ पुलिसा गावथारदों आरो सासे दाय गैयै सुबुंखौ बै जायफोर दायनिगिरि होननानै गावथारजाबाय बिथांमोनाबो गावथारदों दा बेफोर जाथाया जोंनि थाखाय मोजां नङा बड'लेण्डआव सोमावसारनायनि नामाव जिखिनि जोङो अस्त्र लादोंमोन हाथियार लादोंमोन बे हाथियारफोरखौ जों बयबो जमा होबाय आरो दिनै जुदि सोरनिबा आखायाव जुदि हाथियार दंब्ला बे अबैध बेआइनि हाथियार आरो बे हाथियारा समाज आरो हारिनि थाखाय नङा सोरनिबा पार्सनेल सार्थनि थाखाय बे हाथियारफोरखौ सोरबाया बाहायदों आरो बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायो जे जायफोरा बेबायदि हाबाफारि मावदों बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैनांगौ बिथांमोना बे लामाखौ गारनांगौ आरो पुलिस प्रशासनखौ जोङो माने खावलायदों दाबि होदों बिथांमोना बेबायदि गाज्रि हाबा मावग्रा सोरखौबा दाबि धमकी खालामनाय सोरनिबा फैसा दाबिनाय सोरनिबा लुथिनाय दाख्लैबावै सेरफांगुरियाव सुनिल मण्डलखौ गुलि गावदों बिनि उनाव आमटेकायाव अनिल इसवारिखौ गुलि गावदों मैया सालाकाटियाव दखानाव हाबनानै फैसा लुथिदों गुलि गावदों जों मिथिनायाव पुलिसनिफ्राय बुंदों केल' आरो जुदि केल'आ बे हाबाखौ मावदोंब्ला बिथांमोननि सायाव बेबस्था लानांगौ आरो बेखौबो आं खावलायगोन जे बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैनो थाखाय सिजफायाराव फैनानै पिस प्रसेसआव फैनांगौ सावरायनांगौ बिथांमोना मा दाबि दङ जोंनि जायगायाव जाहाथे खुनु बेबायदि दुमदाखाल बेबायदि दावराव दावसि ल' एन्ड अर्डार सोरखौबा सिलाय देखायनाय फैसा दाबिनाय गावग्लुंनाय सोरखौबा गावना गालांनाय बेबायदि जाथायखौ जों मालाबाबो हास्थाया जों गोजोनखौ लुबैयो रायजो राजाया गोजोनखौ लुबैयो दा बेखायनो बे जाथायफोरनि सायाव प्रशासन आरो हम डिपार्टमेन्टआ बेबस्था लानांगौ आरो जायफोरा बे हाबाफारिखौ मावदों बिथांमोना बिनिफ्राय जानगारना थानांगौ सिमा बारायनाया डेफिनेटलि मोगथां महर मोनगोन आरो बे एकर्डनि बेनो मेन माने दफा आरो बेखौ जाफुंसार होनायनि थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन एबसु बिटिआर सरकार आसाम सरकार आरो बे हाबाखौ जोङो बयबो ज' लोगो नांनानै मावोब्ला खोब खम समनि गेजेराव बिनि फिथाइखौ जों मोनगोन आरो सिबिआइ टाटा केस गोबांनियाव दङ बे जिबिदायनिल' बाथ्रा नङा गोबांनियाव दङ दा बेखौ मेडियाया मालाबा गोसो खालामनानै दामो सोरनिबा माने इनस्टिगेसनाव जों बेबायदि नुदों आरो सिबिआइ आरो एनआइआ नटिस हरनो हानाय बेबायदि नटिसा नर्मेल प्रसिजियर जिहेतु बिसोरो मोनसे लिगेल इनभेस्टिगेसन टीम मालाबा बेबायदि हरो खिन्थु सुक्तिनि आधाराव जायफोरनियाव एनआइए दङ जायफोरनियाव सिबिआइ दङ जायफोरनि एगेन्स्टआव जाबसिननानै होदों आन्दलननि समाव नाङा फाङा बे सुक्तिनि आधाराव बेफोर एनआइए सिबिआइ गासिबो डिसमिस जानांगौ आरो बेखौ खालामनो थाखायनोथ' जों दिनै मिटिं लिंदों आरो जोंनि स्टेन्डिं काउन्सिल बिथांमोना गुवाहाटि हाइकर्टआव खामानि मावबाय थादों सिभिल कर्टआव बेखौ काउन्टार खालामनाय आरो भारत सरकारनि जिहेतु मोनसे नेसनेल बेयो इनभेस्टिगेसन एजेन्सि मोननैबो सिबिआइ आरो एनआइए जों हम मिनिस्टार बिथांनोबो बे बाथ्राखौ जों फोरमायदों जे रावबो जाहाथे एक्स केडारफोरखौ बेबायदि माने जेंनायाव खोख्लैया बेबायदि माने
प्रेसार होआ बेनि थाखाय जों खावलायनानै दोननाय जादों रन्जन दैमारिखौ 2 थारिखआव स्पटआव बिजिरनाय जागोन बिनि बिजिरनायाव माबायदि फिथाइ मोनगोन होननानै नोंथांमोना दासिम जोङो भेरि माच हपफुल सिभिल जि गुवाहाटी हाइ कर्ट बे जुडिशियारि सिस्टेमनि सायाव CBI कर्टआ बे लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट भार्डिक्टखौ होदों किन्तु CBI आनो आल्टिमेट नङा बे मोनसे इनभेस्टिगेसन टीम बिथांमोननि बे मोनसे पार्सनेल कर्ट थायो बेयाव बेखौ जाजमेन्ट होदों जोंहा हाइ कर्ट दङ सुप्रिम कर्ट दङ आरो गोबां लेयारनि जोंहा माने बेखिनि सायाव नायफिननायनि माने भेरिफिकेसननि जोंहा स्कप दङ दा बेखायनो गुवाहाटी हाइ कर्टआव आफादनिफ्राय न'खरनिफ्राय बेखौ जेनेबा आपिल खालामदों पिटिसन होनानै आरो बेयाव BTR सरकाराबो सिंजों आरो साजों सरकारखौबो खावलायदों बिथांखौ बख'नो थाखाय आरो स्टेन्डिं काउन्सिल बिथांमोनाबो सिंजों कर्टआव एके भट्टाचार्य बिथांजों सावरायनानै माखासे मदद हेफाजाबखौ होदों आरो बिथांमोननि NDBनि आफादनिफ्रायबो नाजाबाय थानाय जादों दा गासैनिबो नाजानायाव बिथाङा गोख्रैनो रिलिज जानांगौ जों बेखौ मिजिंथियो आनान गसाया जाहाथे जोंखौ बोर सारस्रियो आरो गासैबो जेलाव थानाय बिथांमोनानो गजबनांगौ जों बेखौ हास्थायो थांनाय साननाय बर' लाइमोनफ्रा माखासे गोरिब थाखोनि फरायसाफ्रा एडमिसन लानो हायो माखासे क्रिटिकेल बेनि खेथ्रआव दुलाराय बर' फरायसाफोरनो माबायदि थांखि लादों जों खावलायदों जायफोर गोरिब न'खरनि जायफोरा एडमिसन लानो रांखावरि गैया बिथांमोना एबसुनि आनसलिक डिस्ट्रिक्ट कमिटियाव आरो मिरु आफादाव फोरमायनांगौ लाइजाम लिरहरनांगौ आरो गोबां माखासे इनस्टिटिउसन दङ फ्रि अफ कस्ट जोङो फोरोंनो थाखाय बा फोरोंहोनो थाखाय जों हायो बा जोङो बिथांमोनजों सावरायदों दा बेखायनो गोरिब न'खरफोरनि बेबायदि जुदि माखासे थासारि उसुबिदा दङब्ला जोंनिसिम मिथिहो आरो जों बिनि थाखाय स्पन्सर खालायगोन माखासे फरायसा फरायसुलिफोरखौ जों स्पन्सर खालामनाय जाबाय अलरेडि आरो जों खालामबावनो थाखाय रेडि बिनि सायाव जिखिनि तदन्त जानांगौ तदन्त कमिटिखौ दानानै होदों दा रिपर्टआव मा फैदों जोङो दासिमबो प्रसासना फोरमायाखै आरो बेबायदि जाथाया जाहाथे उनाव जाफिना बेनि थाखाय जोङो सरकारखौ जों बुंदों आरो पुलिस बिफानखौबो बुंदों कुनु फेक एनकाउन्टारखौ जों लुबैया आरो फेक एनकाउन्टारा जोंनि थाखाय बेयो गनायथावना नङा आरो बिथांमोना जास्टिस मोननांगौ बिनि थाखाय जोङो सरकार लेभेलाव जोङो उननि समाव आरोबाव बेखौ जोङो दाबि दैखांगोन फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि काजिगाव गुरुदामाव थानाय JKB एकाडेमियाव जारिमिन एबा हिस्ट्रि आयदानि थाखाय सासे आयदा फोरोंगिरिनि गोनांथि जादों बिनायसाया ग्रेजुवेट आरो BEd नङाब्ला DLEd थानाय जानांगोन दान बान्थाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलिफु जुन दाननि फैगौ 11 अक्ट'नि गेजेराव गाव गावनि सोलोंथाइनि रोंगौथि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे आर'ज बिलाइखौ स्क्रिनाव होनाय थंआव गथायनो हागोन आर'ज बिलाइ गथायनायनि थं JKB एकाडेमि काजिगाव पोस्ट अफिस आरो पुलिस स्टेशन काजिगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिन नम्बर 783339 मोबाइल नम्बर 7002479620 आरो 9707447237